खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। ब्रैजि रोजानिबो बांसिन भट लानानै देरहागोन खख्लाबारि उप्रा बिसायख'थिनि बिजाथि मन्टु बर'आ। 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय जलागाव VCDCआव UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ दोलोनि मावथिफोरखौ लानानै बिसायख'थिनि थाखाय सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नैजिनै नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय जलागाव VCDCआव UPPL दोलोआ दोलोनि मावथिफोरखौ लानानै सावरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। खौसे जायोब्लासो जौगानाया फैगोन, हारिया जौगागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। देरहाखांनायनि उनाव सेन्ट्रेल UPPLनि हेफाजाबजों जाय समाव मेनिफेस्ट' दिहुनदोंमोन बे मेनिफेस्ट'खौ सोनारनानैनो आरो नैबे 20 नं खख्लाबारि समस्तिनि जि थासारिफोर बे थासारिफोरखौ सोनारनानैनो आं गासिबो खामानिखौ मावलांगोन। बेसेबांसो भट मोननानै देरहागोन? भट मोननायाथ' बेसेबां मोनगोन बेसेबां मोननायखौ बुंनाया गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। अब्लाबो नोंथांमोना सोंथारबाय जिहेतु आं 40 रोजानि सायाव मोनगोन होननानै आं सानो। बाइ इलेक्सननि बिजाथि फोसावनायनि उनाव UPPLआ माबायदि गोख्रोङै मावनो हादों ना हायाखै मा बुंनांगोन? गोख्रोङाथ' जोंना सरकार दं हिसाबै सिगांनिफ्रायनो गोख्रोंखा। दा बावहाय सोरबाया मा होनो बै बिलाइ खोबना थाबा जे एम्फौआ बिलाइ सिङाव स्रि थायो, सान्दुङाव ओंखारबा जे बाब्राबनानै आगोर मोना जायो, बेफोरबायदि सोरबा बाब्राबनानै बहाबा बारग'गोन नामा? हाखाया बारग'नो। गतिके देरहानाया जोंना सियरखा। जों मात्र बेखौल' नायनो नागिरदों रायजो राजाफोरखौ। दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिया कुइसन खालामनो हागौ हाग्रामानि बाथ्राखौ लानानै। प्रमद बर' बिथाङा मा मावनो हादों होननानै कुइसन खालामदों। हाग्रामाया गावनो कुइसन खालामदों। 17 बोसोराव खख्लाबारि समस्तियाव समस्त बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव हाग्रामाया मा मावदों? बिटिआरआवनो मा मावदों? जेब्ला 2000नि उनावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनथाम डिस्ट्रिक्ट स्पेसियेलि आनडिभाइडेड क'क्राझार डिस्ट्रिक्ट, गलाघाट डिस्ट्रिक्ट आरो माबायावहाय मोनसे डिस्ट्रिक्टमोन बे जोंनि आं एक्जेक्टलि बेखौ नामखौ गोसोआव गैला, गलाघाट, आनडिभाइडेड क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोनथामखौ आं गोसोआव दङ। बे डिस्ट्रिक्टफोरावहाय कार्बि आंलं जिल्ला, बे मोनथाम जिल्लाखौ स्पेसियेलि आन्डार डेभेलप माने मेलेरियाजों बुफबजानाय मोनसे हालाम होननानै बे मोनथामखौ डेभेलप खालामनो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्पेसियेल पेकेज हरदों। बेखौ लानानैसो क'क्राझारावहाय हाग्रामाया मावदों होननानै बुंना लानो नागिरदों। दे थिग दङ, हाग्रामाया जेनेबा क'क्राझारखौ मावबाय, बिटिसिआव मा बाक्साया गोग्लैयामोन नामा? बिटिसिआव उदालगुरिया गोग्लैयामोन नामा? बिथाङा मा मावदों? मा प्रमान दङ? बिथाङा मा मावनायनि प्रमान दङ दिनै बाक्सा उदालगुरियावहाय? बेखौ जोंनो प्रुफ होग्रोथों। बिथाङा जोंनि गेजेराव बिदा फंबायनि दानलाय सुलायनि मावनायनि अनगा जेबो मावाखै। थैनि बाना बोहैहोनायनि अनगा जेबो मावाखै। आरो दिनै जोङो जोंनि गेजेराव सान्थि गायसननो हादों। गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जानो हादों। जोङो खौसेया जेब्ला फैगोन बेवहाय जौगानायबो फैगोन। जौगानाया जेब्ला फैगोन अब्ला जोङो मुलुगनि दरबाराव सिनायबो जागोन। मैयादि बिथाङा बुंबाय UPPL सोरखारा गंसे न'आव 1200 लादों, बेनि सायाव नोंथाङा बुंगोन? गंसे न'आव गंसे सोरखारि न' मोननायाव गोरिबफोरनिफ्राय 1200 लादों बेफोरबायदि 1200 न' माबा खालामनायावहाय माने PMY बा IY न' माबानायावहाय मोजांखौनो बुंदों बिथाङा। 2011नि सेन्सासनि बायदियै आं मोनसे प्रुफ होनो नागिरदों। आं सोरबा मुसलमाननि एगेन्स्ट नङा, सोरबा ख्रिस्टियाननि एगेन्स्ट नङा, आं सोरबा हिन्दु, सिख, जैन, बुद्धिस्टनिबो एगेन्स्ट बाथ्रा बुंनो नागिराखै, कृष्ण गुरु, सतसंगि, ब्रह्म बाथौनिबो बाथ्रा बुंनो नागिराखै। बिथाङा 2011 सननि सेन्सासखौ डिफेन्ड खालामनानै जोंनि पर्बतजरा समस्तियावहाय राङा पाहार होननाय मोनसे हाजोआवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङावहाय बेवहाय ट्राइबेलनि अनजिमाया बारा जाबाय होननानै मोनसे हारिनि मानसिफोरखौ 52टा IY न' सेंसन खालामदोंमोन फैसा लानानै।
रेकर्ड दं आंनाव ब्लेक एन्ड वाइट आंनाव प्रुफ दङ मानो जोंनि गेजेराव फोजोबस्रांनानै लाबोनो बिथाङा जोंनि समष्टिया मा समष्टि गोग्लैगोनथाय गसाइगावआवहाय बेखौ जोङो श्रीरामपुर होननानै बुङो एरियाखौ बे श्रीरामपुर एरियायावहाय 500 बिगा हाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ सासे बेंगलनि मोनसे हारिनि मानसिनो बेंगलनिसो जोंनिया बिटिआरनिबो नङा आसामनिबो नंबावा बेनो बोसोरसेयाव 1 कोटि रां लानानै 500 बिगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बिथाङा साहा बागान गायहोदोंमोन मानो बोसोरसेयाव 1 करोड़ लादों आरो जोङो बबेयाव प्रुफ दङ जोंनि मानसिया दिनै लादों होननानै फैसा लानानै बिथाङा दिनै हाबदानानो 90% दङ आइवाइ नङा नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा कख्लाबारि समस्थियाव गोबां गामि हाबनानै बुंदों जों कख्लाबारिखौ जुदि देरहानो हायोबाथाय बिटिसिआव जों सरकार दाफिनगोन होनना रायजोफोरनि सिगाङाव बिथा फोसावदिनायखौ जों नुनो मोनबाय थादों। अनला ओंख्रियाव आगान थायै राव आं मोनसे बाथ्राखौ बुंनि फेरेंगानि न'आवहाय BPF सरकार दानो हाथों होननानै बेंटल कलेजनि माखासे लेक्सारारफोरखौ माखासे UPPLनिफ्राय माने UPPL दोलोनि टाउनावहाय धालिगावआव साख्रि मावनाय क'क्राझाराव साख्रि मावनाय बङाइगावआव साख्रि मावनाय मानसिफोरखौ हमनानै फेरेंगानि खाथियाव फैनानै आथिं हमनानै माने BPF सरकार दा होनांगौ होननानै खुलुमफैनाया लाजियामोन बियो जाम्बा फेरेंगावखौ हायो बियो लरग'आ 100 कोटि होबाबो थाङाखै बबे बाथ्राखौ लानानै फेरेंगाखौ लांनो बबे बाथ्राखौ लानानै UPPL दोलोखौ लांनो बेलाय सोरखौ लानानै सरकार दानो बेलाय बिथांनि मानसिफ्रा दे गायै UPPL आरो BJPआव फैगासिनो दङ बेखौ होबथाना लाग्रोथों आरो मैया बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा BJPखौ जोगारनानै आंजों हाग्रामा महिलारिजों रायज्लायनानै बावैनो सरकारा जागोन बिथाङा बिदि मोनसे अभियोग होदों मा फोरमायगोन जाय मिया गोबानानै सोलायो बे मिजोंबो रुजुजायै राव बेफोरो बे बेसेबां सैथो बा आं बेखौनो होनदों जाय मिया गोबानानै सोलाफिनो बे मिनिख्रुइबो निहाथसिन बेफोर रावा आं माथो बुंबावनो बेनिख्रुइ देरसिन सोदोब मा दंबावो कख्लाबारिनि रायजोफोरखौ मा फोरमायगोन जोंनि खौरां गेजेरजों कख्लाबारि रायजोफोरनिसिम मोनसे मेसेजआ बेनो समाज दानायनि बेलायाव कख्लाबारि हालामनि साफ्रोमबो बर' फिसा मोनफ्रोमबो हारि माहारि जाति जनगोष्ठीनि दायित्वआ बिराद गिलिर मानोना बे कख्लाबारि हालामखौ लानानैनो आगोलबो जोंनि समाजनि जौगानाय थैनाय थांनाय थैनायनि बाथ्रा जौगानाय हायनायनि बाथ्राया गोदोनिफ्रायबो जाबोदों आरो दाबो जागोन इयुनावबो जागोन गतिके कख्लाबारि ओनसोलनि समाजा बा रायजो राजाफ्रा खौसे जायाब्ला बा जौगानायनि जा सिनस्रि बे सिनस्रिखौ जुदि हमथाना लाखियाब्ला खिन्थु जोंनि बिटिआरआ बिटिआर हिसाबै जानानै थागोन बेखौ जों साननो गोनां बाथ्रा मानोना आं मोनसे उदाहरन होनि हारसा रोङै बर'आ दङ कख्लाबारियावनो ट्रेन गाखोनो मोनफेरै बर'आनो दङ कख्लाबारियावनो थारमाने ओरैबायदि हमथानानै दोनदों जाय समाव बर' हारिया जोबै जोबनायनि लामायाव फैबायमोन 1901 मायथाइनि सेन्सास बायदियै बर'नि संखियाया इनक्लुडिं बेंगल 1,63,000 ल'सैमोन बे समाव कख्लाबारि हालामनि बर'फ्रा गावनि राव हारिमु थुनलाइखौ हमथानानै लाखिदों बेनिख्रुइ साबसिन मेसेज आं बुंनो हालिया नोंथांनाव जोबथि सोंलु दैखांनो नागिरदों आथिखालनि BTCनि टेट क्वालिफाइ जानाय लाइमोनफोरा मोनसे सोंलु दैखांदों आसामाव खेबनै खेबथाम एपइन्टमेन्ट होबाय नाथाय BTCआव मा जाहोननि थाखाय एपइन्टमेन्ट होनो हायाखै होननानै बिथां टेट क्वालिफाइडफोरा मोनसे आरोंदायारि जेंना जानानै दं होननानै आं खोनादों खिन्थु एक्जेक्टलि आं सिङाव हाबाखै बे डिपार्टमेन्टआ आंनि बाहेराव नालाय आं बेवहाय इनभल्भ जायाखै आंनि मिथिनायाव बे आरोंदायारि जेंनाया जोबोब्ला टेकनिकेल प्रब्लेमा जोबोब्ला हयथ' जोंनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर हालामनि जा टेट पास जानाय जोंनि गोरों माने मेलेमजिबि फरायसा फरायसुलिफोर दङ बिसोरो निस्सय गावनि फिथाइखौ मोननो हागोन आंहा फोथायनाय दङ खोब गोख्रैनो बिनि फिथाइखौ मोनगोन जोङो इलेक्सन खाथि साख्रि होगोन होननानै बुंदों होननानै बुंजानो गिलायलांनांगौ नंखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंला